खुलुमबाय लोगोफोर, आंनि रंजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आं गिबियावनो बरायनानै लाहरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, आं दा नैबे मोनाबिलिनि साहा फुदुंनो नागिरदों। बोथोराबो बिराद गरम नालाय, बेखायनो मोनाबिलियाव साहा लोंनानै एसे फ्रेस जानोसै आरो नै दखानाव आङो ब्रेड लायदोंमोन साहाजों जानो होननानै। ओरैनोथ' साहा गोजा लोंनो बाखायो बयबो, बेखायनो आङो ब्रेडखौ एसे सारायाव थाव फुदुंनानै एवनोसै आरो एसे गोथावसिन मोनजायो, टेस्टआ आलादा जायो। एवनायनि टेस्टआ आलादा, ओरैनो जानाया थारमाने बुसाव मोनजायो आरो एवनानै जायोबा साबसिन मोनो। ओंखायनो आङो थाव होनानै एवनानै जाबाय थायो आरो लोगोफोर। नोंसोरबो माब्लाबा जानो हागोन लोगोफोर, बेबायदि एवनानै माने बिराद गोथाव जायो आरो साहाजों बिराद मोजां। ओरैनोबाथ' जानोनो बाथावथावखा आरो बे बुस्थुखौ एवनानै जायोबा साबसिन मोनजायो, मोजां जायो लोगोफोर। एवनानै जाबा गोथाव मोनजायो। सारायाबो मारामथार जोंना, हुख'बाबो खानो नागिरा आरो। नै साहायाबो रेडि जाबाय, लोंनांसिगोन। जाजोब्बाय, ब्रेडआबो रेडि जाबाय नै लोगोफोर। दा लोंनोसै। लोगोफोर, नै लुखांबाय आङो, रेडि जाबाय। लोंबाय आं लोगोफोर। माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर, कमेन्ट खालामहर। आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम। आंनि चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालाम लोगोफोर। गोथाव जादों लोगोफोर, ब्रेडआ बिराद मोजां जादों। दासो थान्दा मोनलायबाय आं साहा लोंनानै। मा खालामनो, गोरिब अबस्था। नै मिरामिस ओंख्रि संसै। गोरिब अबस्थासो लोगोफोर। जिंखाजों थालिरजों। जेबो हालदै होआ, ओरैनो संसै। एखमबा दा जानाया गन्थं गोदोलायथारगोन। बेसे ना बेदर जानो ना लोगोफोर, बांद्राय ना बेदरफोरबो जाजालाबाया। नै आंनियानो मैथा सिबारिनि मैगं हानायानो बिगुरानो दंलायथारो, आयु। दा बोराया मोनजाफ्लांबा जाबाय थागोनहाय।